Hasteni joto takukte bukuk songno belai belai hambai फाइनाय 25 तारिख डिसेम्बर खना जिशु ख्रिस्ट आचाइमानी साल एवं मो कथार साल नरगै हास्तेनी जत ताकुकते बुकुक संगनो क्रिसमास नि चिबाय ते हामबाय याफारो मो क्रिसमास नि सालो चिनी प्रेयार तंगनाय चिनी लुकुरक ईश्वर नजारा प्रार्थना खाइनाय ईश्वरनि बसागसै जारा बनपुइतु ख्लाइनाय ताकुकते बुकुक संबगै हामारी फाइतुं ईश्वर हामारी लिथुं जों बियालो क्लाइजाक बिरमानो क्लाइजाक तिप्रासा रक चिनी बागैबो जत्तो ताकुकते बुकुक संग्रो ईश्वर थानी प्रार्थना ख्लाइदि जे फाइनाय बिसि चिनी बागै बेलाय बेलाय गाहाम बिसिं थुं तंकसां तंबान्नानि हास्तेव चिनी अधिकार चिनी शासनते जों हाव तंमान्नानि जों बुइबाय सातक पितक ख्लाइजाक तंमानि थेके मुक तंनानि अलामा ईश्वरनि थानि जों सुरिमान बिसिंते सानलायनानि उचित एवं ADC हाफांनो जों जारा तंनाय चिनी बचाइतक मुं तंगो ईश्वरनि फान नांनाय बिनि बिसिंतिनो चिनी अक्सामानि माननानि आककनो जों कसारनान मुजुंबाय बरदिन बेलाय तंथकमानि साल खातुम खाजानि साल विश्व कुटी कुटी बरक crores of followers of Jesus Christ खनानि सालो बेलाय तंथकमानि बिसिंति बरक ईश्वरनो मुइतु ख्लाइनाय रोजाबनाय मोसानाय चिनी हास्तावबो हाइक्लाइनो चिनी तिप्रासारकबो थांलाय थांनाय बिसिरगबो नुगु बरदिननो खातुम खाजाक्लाय पालायलिमानि ताक्लायबो गाहामक्लाय पालायलिदि जों जतनो गाहामक्लाय तंकचां एवं गाहाम गोरोंखाय तंमान्नानि आककनो दिनै सानान मुजुंगो जतनो बेलाय बेलाय हाम